हेलो गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर आंनि दिननि गोदान भिडिअआनो जाहैगोन माने आङो एक्स एनडिपि आदामोनखौ जोबोर गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय जाबाय गिबियावनो। स' बिथांमोना आरो मोनसे मोजां खामानि मावबावदों मैयायो आरोना। स' आङो बेनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बुंनो सानदों बिथांमोनखौ साबायखर बावनायजों लोगोसे बिथांमोना मा खामानि मावदों मैयायो मोजाङै। बिदिबा नोंथांमोना खोनासंबाय थादो, जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। स' जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदो अननानै लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोसेनो कमेन्टआव खोन्थाहरदो आरोना माबायसा जायो आंनि भिडिअआ। नोंथांमोना कमेन्टनि रिप्लाय मोनफिनगोन जुदि नोंथांमोननो रिप्लाय नांफिनगौबा। स' बिथांमोना खोनासंदो मा दिनैनि बुंनो नागिरनाय आङो। बिथांमोना मैया जि खामानि मोजां मावदों आरोना। बे खामानियानो जाहैबाय माने बिथांमोना गुवाहाटियाव आरो सिख्लाफोर हमबावदो आरोना। माने मा सिख्ला हमदो जाहैबाय माने बिसोरो बया खामानियाव थांनो नागिरदोंमोन आरो बिसोरखौ बया खामानियाव लांनो नागिरदोंमोन आरोना। बेनिफ्राय आङो बे भिडिअ माने आं एनिथिं आदानियाव नुदों आरोना, माने रेकर्डिं रायलायनाय नुदों आरो एनिथिं आदाया बुंनानै होदों। ओमफ्राय आं भिडिअखौ मोनाखै, बेनिफ्राय आं जास्ट बुंनाय जासिगोन। आदामोना जि थिरांथा लादोंमोन आरोना, ड्राग्स जौ सेरेबजों थानाय, बेनि हौवाया बेनि हिन्जावजों, बेनि हिन्जावा बेनि हौवाजों आरो बायदि बदनामनि सायाव बिथांमोना थिरांथा लागोन होन्दोंमोन। नाथाय बिथांमोना थिरांथाखौ मावफुंनो नाजागासिनो आरो मावगासिनोबो। स' बिथांमोनखौ जोबोर साबायखर बावहरनाय थाबाय। हमजानाय सिख्लाफोरखौ माने क'क्राझार आरो ढेकियाजुलिनि होदों आरोना, माने फोरमायनानै होदों। बेनिफ्राय बिथांमोना जिखिनि खामानि मावदों बेखौ आं जोबोद मोजां मोनदों आरो बिथांमोना बिदिनो दावगालांबाय थाथों आरो गावनि हाबाफारिखौ थाबैनो मावलांबाय थाथों होननानै आसा खालामनाय थाबाय। माने बिसोरो माने माबा खालामोमोन आरोना, थाहैनायफोरा माने मा होनखो बेखौ माने फेस मडेलिं ना मा होनखो, फेस डिजाइनार खालामोमोन आरोना बिथांमोना। ओमफ्राय बेयाव आरो गाज्रि खामानि मावनाय आरो लांनो नागिरनायखौ बिथांमोना हमनानै मोनबाय। ओमफ्राय बेखिनिया जोबोद साबायखर थाबाय आरो बिथांमोना बिदिनो थाबैनो बिथांमोननि लोगो थानायफोरखौ हमथों। आरो मानो बिदि जाबाय थाखो, जोंनि बर' हारिया खदाय भाइरालखौनो नुयो, भाइरालखौनो नुगासिनो खदायबो मालायनि। बिथांमोना एसेबो गिया नामा? जाय जाग्राफोरा माने मबाइलावनो नुबाय थायो। आजिखालि भाइराल जुग, कम्पिउटार मबाइल, एक सेकेन्डआव नों एसेल' नों दाय खालामनानै मावना लानाय आसि थाइसेयावनो नै दानो भाइरेल जायो, मिथिगौ ना? स' बिथांमोना एसे साननांसिगोन। नोंसोरो दायखौ मावो नाथाय गासैबो बर' हारिनि आइजो सिख्लाफोरासो नाम मोनो। स' बिथांमोना बे खामानिखौ गारनो नाजा आरो थाबैनो बिथांमोना निजेबो गावखौनो फानबाय, बिमा बिफानि मान सन्मानखौबो जागोन बर' हारिनि नामखौ फानगासिनो। स' बिथांमोना बे खामानिखौ आङो भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो बुंनो सानो। बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। कमेन्ट बक्सआव नोंथांमोना माबोरै मोनखो खोन्थाहरनो हासिगोन। बिदिबा बाय बाय।